सासे आइजोआ साख्रि होगोन होनना रां लानायनि दायाव पुलिसजों हमजादों। नोगोराव मोजां गाज्रि मोन्नैबो जानो हाथाव। मोजां आरो गाज्रि हाबा मावनायजोंब्लाबो रां आरजिनाया नोगोराव सोलिनाय मोनसे थासारि। सासे आइजोआ गुवाहाटीआव साख्रि होगोन होनना रां लानायनि दायाव हमजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोआ आसाम सरकारनि सिङाव ससियेल वेलफेयार बिफानाव साख्रि होगोन होननानै रां लादोंमोन। आइजोनि मुंखौ जिना बेगम होननानै मिथिनाय जादों आरो बे आइजोखौ गुवाहाटीनि 6 माइल ओनसोलनिफ्राय हमनो मोननाय जादों। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिबावनाय बादिब्ला बे आइजोआ साख्रि नागिरग्रा माखासे लाइमोनफोरनिफ्राय साख्रि होगोन होननानै गासै 2.2 लाथिख' कौटिसो रां लाबाय। थांनाय 2020 मायथाइयाव बे आइजोआ ससियेल वेलफेयार बिफानाव 4थि खोलोब आरो अफिस एसिस्टेन्टनि साख्रि होगोन होनना रां लानानै गोबां लाइमोनफोरखौ थगायखांबाय। रां लानायजों लोगोसे बे आइजोआ नंखाय गनायथि बिलाइबो बानायनानै होयोमोन आरो खौरां बिलाइफोराव नंखाय रिक्रुटमेन्ट फारिलाइफोरबो फोसावोमोन। नाथाय थगायजानाय लाइमोनफोरनिफ्राय खौरां मोननानै पुलिसआ बे आइजोखौ हमनाय जायो आरो आयेन बादियै केस रेजिस्टार खालामनाय जायो। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बादिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।